गिबियावनो आङो मानगोनां बिश्व आत्मा भारत गान्धीनिसिम आंनि गोसोनि मोजां मोननायखौ आङो बिथांनिसिम साबायखर आङो जासिग्रोदों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बेवहाय नुजानो हानाय जोंनि जिल्ला कमिटि आरो जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय बिजनी बर' बाजार ब्लकनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो लोगोसे एक्सिस नं सिडली ब्लकनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसे बेवहायनो बाहागो लानो हानाय सार्केल कमिटि, बुथ कमिटि, भिलेज कमिटि, सेक्टर कमिटि बिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोन। दा जों बेवहाय दिनैनि बेवहाय नोंथांमोनखौ लेंहरनायनि उद्देश्यआ बेनो, जों माखासे गोनां खोथा बेवहाय नोंथांमोननि मिडियानि दारै जोङो फोरमायनो सानदों। दा बिनि सिगांनो आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानग्रोदों। थांनाय 2024 7 मे MP इलेक्शना जोंहा जोबनानै थांबाय आरो बे जोबनानै थांनाय इलेक्शनाव जोङो आसा खालामो फैबाय थानाय 4 जुन खालार खालि जोङो गाजा गोमजायै हयथ' जोङो रंजानो मोनगोन। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो खबर मोननो हादों। माखासे गोनां बाथ्राखौ आं बुंनाय नङा, जोंहा जिल्ला कमिटिनि मानाव गेदेर आफादगिरि बिथां दङ। दिनैनि बे प्रेस मिटखौ जोङो प्रेस मिटनि गेजेरजों जों मा फोरमायनो सानदों, जोंनि चिरां जिल्ला कमिटिनि मानाव गेदेर आफादगिरिया बुंथिगोन। दा बिथांखौ आङो बुंनो थाखाय खावलायबाय। दिनै जोंहा मिडिया सेलखौ लाबोदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव जोंनि डिस्ट्रिक्ट सुन्दारि एरियायाव जोंहा मोनसे डिस्ट्रिक्ट अफिस दं, BPI इन्टारनेशनेल। दा बिनि थाखाय आङो माखासे गोनां खोथाखौ आं बुंनो नागिरदों। जोंहा 2024 सननि 7 मेआव दिनै जाना थांबाय। बाहाय मोनसे माखासे जाथाय नुजाथिदों। बे जाथायानो जाहैबाय अरन बसुमतारी, बरदाङि ब्लकनि। दा बिथाङा दिनै माखासे दल संगठनखौ लानानै BPIPआव भट होनांगौ होननानै बुंदों आरो UPPLआव भट होनांगौ होननानै बुंदों। दा बियो थार सैथोजों जोङो दा नुबाय। दा बियो दिनैनिफ्राय सासपेन्ड जाबाय आरो बियो जोंनि BPI थरबाव गैला। आरो बियो माखासे थाखा जादों। बियो थाखा जानो 2019आवबो जादों। बे जानायाव बिहा बहुद रेकर्ड दं। दा बिनि थाखायनो आं खावलायो गुबुन गुबुन दलफ्राबो नोजोर बोनानै नायनांगोन। मानो होनब्ला बेबायदि गाज्रि खामानि मावग्रा आरो बिदि दुथां मानसिखौ जोङो बयबो नोजोर बोनांगोन। मानो होनबा पार्टिनि गुलाय गुजाय आरो दाङाबाजि खालामग्रा बेफोरनो जायो। दा बिनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो दलखौबो जों खावलायो आरो मोनफ्रोमबो दलाबो नोजोर बोनानै नायथों। जोंनि जिब्लाखि माने भटार पार्टी इन्टारनेशनेला बिसिबां लिगेलजों खामानि मावदों, नाथाय बे खामानिखौ बियो सासे मावथि हान्जा जानानै दिनै गुबुन गुबुन दलनिफ्राय फैसा जानानै माखासे गोरोन्थि खामानि मावगासिनो दं। बे गोरोन्थिखौ बयबो नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि माखासे बर' समाजखौबो गुलुं गुजुं खालामदों आरो पार्टिखौबो गुलुं गुजुं खालामदों। दा बिनि थाखायनो आं गुरै खावलायनाय थायो, साफ्रोमबो मिडिया सेलाबो मोजाङै रोखायै बुंथिनानै होनो हायो। आं बेखौनो खावलायनानै बेखिनिखौ बुंनाय जायो। थांनाय मे 7 थारिखआव नोंथांमोननि जे बिसायख'थि जानानै थांबाय, बेवहाय नोंथांमोना BPI हिसाबै माबायदि भटखौ मोननो हादोंमोन? जोंनि माने 7 मेनि 2024आव जोङो मोनफ्रोमबो केन्द्रआवनो जोङो भटआ गोलैजोबदों आरो रोखायै जोङो 4 जुनाव एसे मोजाङै मोजां आसा दङ। दा बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि जेब्लाखि मोनफ्रोमबो केन्द्रनिफ्राय भट मोननाय हिसाबै जोंहा मोनसे गोजोनथाव दं आरो बे गोजोनथावा 7 जुनाव मोनगोन होननानै आं आसा दं आरो 4 जुनाव। बेथ' आवगोलाव पर्टफलिया माबादोंमोन, सिगांनि प्रेसिडेन्ट महराव दंमोन बरदाङि ब्लकआव। दा बियो माने ओरै थाखा जानानै माखासे गुलाय गुजाय खालामदों। दा बिनि थाखाय जोङो दा प्रेसमेन्टखौ होनो गोनां जादों आरोखि। दिनैनिफ्राय साबसिन जाबाय, हाइलेन्डनिफ्राय माने सरकारनिफ्रायनो जोंनि माबानिफ्रायनो BPI थरनिफ्राय सेन्ट्रेल कमिटि ओमफ्राय अल इन्डिया कमिटि, चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि गासिबो माने मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय होनाय जाबाय आरो।
जोंथ' माने बिनि राहाखौ जोङो खुनु माने दलावनो माने दा हाबदों आरो खुनु दल संगनाव हाबनानै बे खामानिखौ दा मावदों। बेबायदिनो खालामबाय थादोंमोन नामा आवगोलाव खालामदों। बे खालामनो थाखायनो दा जोङो माने एसे नायबोदोंमोन जोङो जोंनाथ' इलिगेल ना खुनु माने दाङाबाजि गैया नालाय माने बिनिनो माबाखौ केरेक्टारखौ जों नुबोगासिनो दं। अब्लाबो जोङो एसेबाबो माने नायबिजिरनानै थाबोदोंमोन। दा दिनै रेहाय गैला आरो बेयो माने जों रेहाय होनो हाला जों बेखौ माने रोखायै फोरमायनाय जाबाय आरो। जिहेतु नोंथांमोननि जिडिपिनि जि दाबि दासिमबो सरकारा मावफुंनानै होआखै। फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना माबायदि सरकाराथ' जोंखौ माने नायगोन होननानै आसा दङ। माने उन परिबेसाव जोंखौ माने जोंजों माने लास्टआव थाहैनो हागौमोन आरो बेखौ आं आसा दङ आरो। माननीय जोंनि नैबे दिनै चिरां डिस्ट्रिक्ट भटार पार्टी इन्टारनेशनेल अफिसाव गासैबो बिपिआइआव मावग्रा कर्मकर्ता ब्लक सार्केल सेक्टर बुथ भिलेज आरो बाहेरानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि मिडिया रिपर्ट बिदा फंबाय सनाफोर जों नोंथांमोनखौ नुनानै नै दिनैनि रिपर्ट लानायाव बहुद गोजोनथाव फैदों आरो धन्यबादबो होबाय आरो जोंनि मावनांगौ हाबाफारियाबो जालांगोन बेखौ जों आसा दङ आरो जानांगौ। दा आं बेनो बे फंसे खोथाखौ बुंनो सानदों। जोंनि नैबे अरन बसुमतारीनि सोमोन्दैयै बिथाङा गोबां बोसोरनिफ्रायनो बरदाइ ब्लक एरियायाव मावबोदोंमोन प्रेसिडेन्ट जानानै दैदेनगिरि। नाथाय बे बिथाङा थांनाय बोसोर 2019आवनि जाखिनि लकसभा इलेक्शन जाना थादों बहायबो बहुत बदनाम होदों। हारसिंनि बे खारबायखौ मावो दस्रा पलिटिकेल पार्टिनिफ्राय जोबोरैनो थाखा बियै जानानै फुरा डिस्ट्रिक्टखौ बहुत बदनाम खालामगासिनो दङ आरो बिनि मावनाय हाबाफारिखौ गासैबो डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलसिम स्टेटसिम गासैबो मिथिया नङा मिथिगासिनो दङ आरो जों गासैबो डिस्ट्रिक्टआ लाजिनांगौ जानानै फैगासिनो दङ। बिथाङा मोजां मावोमोन गोदो किन्तु गेजेर ससेनिफ्राय बहुत समायथावै खामानिखौ मावनानै थांनायनि जाहोनाव बिथांखौ दिनै जोङो फुरा डिस्ट्रिक्ट स्टेट सेन्ट्रेल बिसिमा रिपर्टआ सहैबाय। आगोलबो मावनाय आरो नै दाबो 2024आव नै दाख्लैबो मावनानै देखायबाय बियो। मा मावदों बिथाङा गावनि पार्टियाव थानानैब्लाबो बिपिआइआव थानानैब्लाबो दिनै मावथावै खामानिखौ बे मावनानै देखायदों। बे समायाखै बहुत गाज्रि हाबाफारि मावना देखायदों। बेनिखायनो गासैबो जोङो रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बहुत दुखुआव दङ बिनि सायाव। जाहाथे बेबायदि मावामोनबा मोजांमोन आरो दा बेखौ साननो हाबाय जोङो एक बार नङा दुइ बार नङा सारिबार बेबायदि मावलांग्रा मानसिया जेब्लायबो गाज्रि खामानि मावनो थाखाय जेब्लाबो खोदोमखौ बारायबाय थायो। बिनिखायनो दिनै जों रिपर्टखौ स्टेट लेभेलनिफ्राय सेन्ट्रेलसिम जों रिपर्टखौ हरनानै बे रिपर्टखौ मोननो हादों। दा मा आदेश सफैदों सेन्ट्रेलनिफ्राय आरो स्टेटनिफ्राय बेखौ सासपेन्ड खालामनो थाखाय नैबे लिरनानै हरनाय आदेशखौ आं फरायनानै नोंथांमोननि सिगाङाव सारमोननि सिगाङाव बेखौ आङो बुंनांगौ खोथाखौ आं एसे फरायनानै खिन्थानाय जानोसै। दे बेखौ लिरना हरदो जोंनि एमपि ललित पेगु प्रेसिडेन्ट सारा भारतनि जानानै दा बर्तमान दंथ'यो। पत्र द्वारा निर्देशना दिया जाए जे निर्वाचन সময়ত বিটিসি 2020 লোকসভা और 2024 দল বিরোধী কার্য তথা নিজ দলৰ থাপ্তি থকা সত্ত্বেও অন্য দলক ভোট দিবলৈ কৰা সংবাদ মেল কাৰ্যৰ বাবে চিৰাং জিলাৰ অন্তৰ্গত বৰদাঙি ব্লক সমিতিৰ সভাপতি শ্ৰী অৰুণ বসুমতাৰীক আজিৰ পৰা প্ৰযোজ্য হোৱাকৈ দলৰ পৰা 6 বছৰৰ বাবে নিলম্বিত কৰা হ'ল।
তেখেতে দলৰ কোনো কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰিব আৰু কোনো দলীয় কৰ্মীয়ে তেওঁৰ সৈতে যোগাযোগ ৰাখিব নোৱাৰিব। बे ललित फेगु रायजिक सभापति अखम रायजिक समिति भोटार पार्टी इंटरनेशनल प्रतिलिपि प्रेरण। 1 नम्बर केंद्रीय समिति सेंट्रल कमिटी बीपीआई। 2 नम्बर सर्वभारतीय समिति ऑल इंडिया कमिटी बीपीआई। 3 नम्बर चिरां जिला समिति डिस्ट्रिक्ट कमिटी बीपीआई। इति ललित फेगु रायजिक सभापति। बेखिनि खोथाखौ दिनै सारमोननि प्रेस मिडियायाव नोंथांमोननो जनायनो होननानै सारमोनखौ आयोजन खालामनाय जादों जाहाथे बे खामानि जेन मोजां जालाङो आरो बेबायदि मानसि थायोबा जोंहा बहुत उननि जोरियनि थाखाय गलाम गरिब फखि फरदान एम्फौ एनला गासिबो संसार जालांनो थाखाय बयहाबो गोसोआव थायो। बेबायदि खामानि मोजां आगान सुरलांनाय खामानियाव बेबायदि हेंथा होग्रा मानसि थायोब्ला भबिष्यतनि थाखाय जेब्लाबो देशद्रोही होनजायो। बेखौ होनो देशद्रोही। देशनि थाखाय बहुत कलंकित खालामग्रा देशखौ सर्बनाश खालामग्रा होननानै बुंनाय जायो। दा बेनिखायनो बे फंनैसो खोथाखौ प्रेस मिटआव होनानै आंनि बुंनांगौ बक्तब्यखौ बहायनो आं फोजोबनाय जाबाय। जय भटारसि। गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाकी गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिंद्रा स्कर्पियो, महिंद्रा थार, एक्सेल 6 नेका, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पांच, वागनार, एल्टो केटेन, सेलेरियो, इग्निक, एल्टो केटेन, एक्सेलआई, महिंद्रा ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69000 79427 9394649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।